लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे टेक्स्ट एबा मोनसे मेसेजखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो आखायाव लादों। दा बेयाव आङो बुंनो नङामोन, बुंनो थाङाखैमोन, नाथाय बुंनो आखायाव लागासिनो दङ। नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ, बेखौ बावैसो फेसबुकाव आगारदोंमोन। दा बेल' नङा, बेबादिनो गोबांथार मानसिफोरनि आखुखौ लानानै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ सावरायनो लानाय जादों। दा बे जाहैबाय, नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय सोरबा सावगारि गैयै प्रमद इस्लारि बिथां। दा बिथाङा बड'लेण्ड निउस लाइभआव हगारदों। दा बिथाङा बुंदों, सोरबा UPPLनो फैगौ बिसायख'थियाव भट होयोब्ला बे सुबुंखौ बुथ्रुदनाय जागोन, बे एक्सन लानाय जागोन। दा बेनि सायाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंनो आखायाव लानाय जादों। दा बे जाहैबाय, दिनैसिम जोंनि मानसिफ्रा मानो बुजियाखै, ससियेल मिडियाया मा आरो बेयो मा बुस्थु, बेखौ जों दासिमबो बुजिनो रोङाखै। दा बेखौ जोङो नांगौ बादि बाहायनो रोङाखै, बेथ' नंगौ। नाथाय रोङाब्लाबो बा नांगौ बादि बाहायनो हाबायाव रोङाब्लाबो मालायनि बाहायनाय बा गुबुननिखौ जोङो बायदिसिना बांसावनाया जोबोद सोलिबाय थायो। दा बेनि गेजेराव नाथाय गोबां खोथायानो दान्थे बिदान्थेयाव जायोब्लाबो, नाथाय जोङो ससियेल मिडियानि गेजेराव जोंनि खुगायाव जेखौ फैयो बेखौनो बुंजायो, बेखौ जों साननानै लानो नाङा। दा बेनिनो नैबे मोनसे मेसेजाव नोंथांमोना नुनो मोन्दों, बुथ्रुदनाय जागोन होननाय खोथाया जाहैबाय, बेयो जोबोद मोनसे गाज्रि खोथा, जायखौ जों क्राइम होननानै बुंनाय जायो। आरो बेखौ जाय बिथाङा बुंदों, बियो सोरनिबा सिथ्लायाव, सोरनिबा लामायाव बा सोरनिबा बबेबा दाबसे जायगा बिफां सायायाव बाथ्रा बुंनाय नङा बियो। दा बेखौ बुंदों ससियेल मिडियायाव। ससियेल मिडियाया जाहैबाय नोंनि पकेटाव थानाय जायगा नङा, नोंनि पकेटनि बा नोंनि सिथ्लानि, नोंनि रुम सिंनि बाथ्रा नङा बियो। दा बे जाहैबाय अल वार्ल्ड बियो गोसारगोन। दा बेयाव मोनसे आयेन दंखासै, बेखौ बार बार बुंबाय थादों आङो, गोबां भिडिअ'आवनो आं आगारबोदों। आरो साइबार क्राइमनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव आं गोबांथार भिडिअ'बो बानायबोदों। आरो जुदि ससियेल मिडिया बा नोंथांमोना जुदि मबाइल बाहायनो रोंबा, एन्ड्रइड बा इन्टारनेट बाहायनो रोंगौब्ला, नोंथांमोनहा साइबार क्राइमा मा, साइबार क्राइमनि सोमोन्दै एबा साइबार क्राइमा मा मा बाहागोआव गोग्लैयो, बबे बबे साइबार क्राइमाव गोग्लैयो, नोंथांमोना बेखौ अलरेडि नायनानै थानो रोंनांगौमोन। नाथाय जायफोर बिथांमोना नायना थानो रोङासै, बिथांमोना बेखौ नायना लानाया जोबोद गोनां। डिसक्रिपसन बक्सआव आं नोंथांमोननो लिंक होनाय जादों, बेयावबो नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। आरो गुबुन गुबुन भिडिअ'आव आं बेबायदि गोबां बाथ्रा बुंबोबाय, खिन्थाबोबाय माबोरै माबेया साइबार क्राइमाव गोग्लैनाय जायो। दा बेयाव सोरखौबा धमकि होनाय, सोरखौबा नासयनाय, बेबो बेयाव गोग्लैनाय दङ। सोरखौबा हाथियारजों गाग्लोबनाय एबा सोरखौबा धमकि होनाया साइबार क्राइमाव गोग्लैयो, बेयो रोखा। आरो बेनि दारैनो गोबाङानो एरेस्टबो जाबाय, FIR होजाबाय, नोंथांमोना नुबाय थायो। दा बेखौबो लानानै जोंनि मानसिफोरा दिनैसिम सांग्रां गैया। खर'आव मा दं, जायफोरखौ नुयोबा जों लाजिनो ओंखारो, हारिनि मानसि होननानै जोङो बुंनोनो लाजिनो ओंखारो। आरो आथिखालाव सोलिबाय थानाय राजखान्थिनि जानाखि थासारि, दा बेयाव जोङो गोबांखौनो फेसबुकखौनो खेवनो हायि बादि जानानै दङ। बेसिकेलि हायेस्ट फेसबुकआवनो सोलिबाय थायो। दा बेयावहाय बुंनो हागौ, सोरबा गुबुन गुबुन हानजायाव बा राजखान्थिनि बेले बेजेयाव नोंथांमोनहा बेखौ बाहायनो मोना। राजखान्थिया जाहैबाय गणतान्त्रिक देश हिसाबै जायहा जेखौ गोसो बेहा बेखौनो होनो हायो, बेयाव मोन्थाय दंखायो। जिहेथु जायहा दारायनो हायो, दारायनायावबो खोथा गैया, बादा गैया। आरो दारायनायखौ हेफाजाब होनायावबो बादा गैया, बाहाय रावहाबो बेखौ होबथानायनि मोन्थाय गैया। नाथाय बारायनोसो मोन्थाय दं, दारायनोसो मोन्थाय दं, हेफाजाब होनोसो मोन्थाया दङ। दा बेयावहाय मोन्थाय गैयैखौ नोंथांमोना होबथानो नागिरबा, मोन्थाय गोनांखौ नोंथाङा होबथानो नागिरोबा, बियो मालाबाबो हाखाया। आरो बेखौ नोंथाङासो नोंनि आथिङाव रुवाजों दाननानै लानाय जागोन। दा बेयावबो नोंथांनि नैबे मेसेजआबो सफैबाय। दा खालामदों जोंनि बर'फोरा बिथांखौ बुजिनो रोङै सासे अहं होननानै साननानै लानानै जेबो FIR दाहोथों। नाथाय होयोब्ला बिथाङा FIR होजानाय कन्डिसनाव जंफैसै। दा बेनिखायनो आं बेनि गेजेरजों बिथांखौल' बुंहराखै। दा बिथां बायदि जोंनि आरियाव जेसेबां दङ, आंनि नैबे भिडिअखौ जाय नोंथांमोना बुंगोन, नायगासिनो दङ, नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बेबायदि दाजा। आरो जुदि बिदिबायदि आपल'ड खालामबावोबा नोंथांमोना सानसे खैसाराव गोग्लैगोन। आरो बिदि गोबां गोलैखांखाबाय। दा बेखौ गोबाङानो नुगासिनो दङ। नाथाय अब्लाबो जोंनि मानसिया हुसियार गैया, बुजिनो रोङा, मानो गोबोरखि मेलेम गैयै। दा बेबायदि अबस्थायावसो जोङो दङ। आं बुंनो गोनां गैयामोन, नाथाय आं बुंनो गोनां जानानै फैबाय। दा बेयाव नोंथांमोननि गेजेराव आरोबाव गोबोरखि मेलेम ओंखारबावनो हागौ, आं बेखौनो नुनानै बुंखाबाय। मानो होनबा दा कमेन्ट्सआव बुंबावगोन, राजनितिखौ लानानै आंखौसो बुंहरबावनो हागौ। नोंथांमोना कमेन्ट्सआव नायबा नुनो मोनगोन। नाथाय बेहाय राजनितिकनि जेबो सोमोन्दो गैया, रावजोंबो राव सोमोन्दो गैया, सिम्पोल सिदा मानसि। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन। दा बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो होननानै लाबोदोंमोन। नुनानै थानो हायैनि बुंनाय जादों। नोंथांमोनहा जाहाथे बे खोथाखौ गुबुननोबो खिन्थानानै होयो, जाहाथे साइबार क्राइमाव बेफोरबायदि
दायनिगिरि मावनाया गोलैजोबो आरो बेयो जोबोद खैफोद गोनां जाहैनो हागौ। नाथाय जोंनिनो मानसियानो जिहेथु जोंनो बासायनानै लाखिनांगोन, जोंनो दोनखोमानांगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाहैबाय। एसेनोसै, गोजोन्थों।